मोनसे आफादाव जयेन जादोंमोन। दा बिथाङा हारिनि मावनो ओंखारनायाव माखासे खाफालखौबो बुंनांगोन, भाग्य गाज्रिबो बुंनांगोन। दा बेनि बेलायाव बिथाङा गोबाङा जेलाव दं, गोबाङा बायहेरायाव दं, जोंनि NDFB बिदा फंबायमोनहा। दा जोबोद दुखुनांथाव बाथ्रा जि जोंहा BTR एकर्ड जोबथा सुक्ति सान्थि होननानै जोंहा गोरोबथा जानानै थांबाय। दा बेजों लोगोसे जोंहा जोंनि साफ्रोम रायजो राजा, आइ आफा, बिदा फंबाय, बिमा बिफा, बिबथै बिमादै गासिबो आसा दंमोन नैबे जोंनि जोबथा सान्थि सुक्तियानो बेयाव जोंनि माखासे जोंनि बर' रायजोनि जेसेबांनाखि दङ बेयाव जोंहा सान्थि जासिगोन आरो गोजोनै जों संसार मोनजालांसिगोन। नाथाय सानदों मोनसे, जादों मोनसे। जोंनि साननाया सिगांथिंमोन, नाथाय उनथिंसो थालांनो गोनां जादों। दा बेनि बेलायाव माखासे खोथाफोरखौ गोसोखाङोबा गाबनोबो ओंखारो, दुखुबो मोनो, माखासेखौ गोसोखाङोबा रागाबो जोंनो ओंखारो। दिनैसिम जोङो मानो इसिबां बोसोर बोसोर खस्थ' खालामबोनानै माखासे NDFB बिदा फंबाय बिथांमोनहा थै अर बाउसोमबोबाय आरो बिथांमोनजों लोगोसे जोंनि रायजो राजा, आइ आफा गोबां खस्थ' दुखु सहायनांबोबाय। नाथाय दिनैनि बेलायाव सान्थिनि मुङै असान्थिखौ आं बांसिन नुनो मोन्दों। सान्थिया जोंहा दासिमबो फैयाखै। दा बेनि बेलायाव BTR गभर्नमेन्टखौ आं खावलायनो सानो, जिखिनि मावनो हाबाफारि लानाय, दा जिखिनि मावनो आद्रा दङ बेफोर खामानिखौ थाबैनो मावनानै होयोबा मोजां जायो बा गाहाम जायो। मानोना साफ्रोम जोंनि NDFB केडार बिथांमोनहा दासिमबो जेलनिफ्राय उदां जानो हायाखै। जाहाथे बेफोरो गोख्रैनो नैबे खम समनि गेजेराव हानायखिनि नाजानानै जाहाथे जोंनि प्रमद सारमोन आरो जोंनि माखासे BTRनि दैदेनगिरि बिथांमोनखौ गुरै खावलायहरनाय, जाहाथे जेसेबां हायो एसेबां मोजाङै मोजां बिथांमोनखौ जोंजों लोगोसे नैबे जोंनि सिथ्लायाव जोंनि साखाथियाव गथायफैफिनो, बिथांमोनखौ उदां अख्राङाव थाबैनो लाबोयो, बेखौ आं मिजिंथियो। दा गोलावथार बुंनो आंहा इसेबां गियानबो गैया। जिखिनि आंनि गोसोआव फैनाय आरो जों